media rang no ani bakti khakam ti hambaya faro norok tini norong jorano remind bagai जों दिनै बेलेखनो खाथं खाजानि बिसिंतै जिनि जत लोकरंनो साख्लायनो थाङै दङ दाख्लाय बिसिखो तालनि एबा 2026 नि पुइला तालानो जों दाख्लाय जिनि मिउजिक हामजगै दंनाय रिसामो मोसामो हामजगै दंनाय जिनि जत लोकरंनो बागै कायसा जों तिप्रा मिउजिक फेस्टिवल खोना आंना थाङै दङ अमो जिनि जत तिप्रा साराव जे मिउजिक न हामजगै जे रोजाबै दंनाय राव मोसाबै दंनाय राव बावनो प्रमोट खायनायनि बागै जों अमाहाय इनिशिएटिभ नाजाखा आरो बाय खोना 30 तारिख जिनि खुमुलुंनि मटर स्टेन नखलाव जों कायसा सानजानि जराव कायसा प्रग्राम कदरखे चेंजांनाय अ प्रग्राम फायनायनि बागै जिनि आमजेन जत लुकुरगनो जों TTAADC हापांनिंगै नारनो खाबेल हामसो सर और जे खोना फेस को खायनो नाय तंमोन आ जागा के साबरक खायने जिनि अनरेबल चेयरमैन तंनाय जिनि अनरेबल CM तंनाय जिनि स्टेटनि जिनि बरंगना मिनिस्टार बिश्वकित देवबर्मा ते जत जिनि अनरेबल MLAs अनरेबल EMs अनरेबल MDC जत पाल फाइमान जगनाय गे रिसाब करन रगले रिसाब करन रग आरो लिस्ट तंगो अब जिनि प्रोग्राम जे कमिटि न बरंग याफारजा ताइ मेन गे तो चंचिनि तिप्रानि जे तिप्रा साराव जे यंग स्टार ताक जे जिनि म्युजिक न तैदुलि तंनाय बरंगना जों प्रमोट खायनाय बागै अमा कायसा इनिशिएटिभ नाजाखा कयता निसिमि कयता जरा kana sanja दामबाय बा पासा तांफुं सिमि जिनो प्रोग्राम चेंज जागनाय सर अब हम गंगा कियो तिप्रा आइडल है अब है के रोक द कंपटीशन तिप्रा आइडल तो अब तो तंगन कैसे पार्ट अमंग के चिनी जे स्टेज परफॉर्म खालाय जे चिनी यंग स्टार जे फाइटों नाय म्यूजिक न जे दैदुलि तंनाय बंग जों प्रमोट खायना बगै अमहाय कैसे इनिशिएटिभ नाका कनसार्ट हाइता म्यूजिक अमहाय क्लाय ते बरंग तेबो खना सालजनो अमहाय नि बिसिंति बरक तेबो बसकांगो कतर प्लेटफॉर्म मानै बंग सिनिमु मानै बंगनि म्यूजिक बिसिंति बर कैरियर्स नामै माथ अमहाय कैसे जों यंग स्टार न प्रमोट खायना बगै अमहाय कैसे जों प्रोग्राम नाजाक सर ओ पांडव हम गंगा फादर नि रसाब करन रंग बरक बदा अमो तो जोंचिनि लोकल न प्रमोट खायना बगै जों फादर बरंग प्रमोट खायना बगै जिनि बरक जे यंग स्टार जे म्यूजिक न हामजगै दंनाय बरंग प्रमोट खायना बगै जों अमहाय कैसे इनिशिएटिभ नाजाक जे मचुंनाय रक फाइमान था अलरेडी जिनि प्रोग्राम कमिटी वो जों कैसा कमिटी फर्म खायजाक बरक जिनि आर्टिस्ट बो बर गोरोंखा ओंखाय जे गोरोंमानि आर्टिस्ट बर खोना परफॉर्म खायबेनाय नायना नि बागै कोनो टिकेट दो नो टिकेट फ्री ऑफ कॉस्ट जतो जिनि लोक करन बागै हामबाय